जोङो थेलामारि गामि जौगाखां आफादा देग्लाय नैथि बोसोराव आगान होबाय जे जोङो गामियावहाय जिखिनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोर आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोर बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय बरायनाय जायो बोसोरफ्रोमबो जाहाथे इयुनाव जोंनि गामिनिफ्राय मोजां माने फरायसाफोर ओंखारलाङो बेनि थाखाय जोङो बे थांखिखौ लानानै नैबे जिथु फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बेखौ लानाय जायो। जिहेतु जोंनि दा गामियाव 15 जन दङ जोंहा मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव बिथांमोनखौ जोङो बरायजोब्बाय आरो लोगोसेयैनो जोङो बैसागोजों लोब्बा लाखिनानै रंजालि जिथु फोरबो बेखौबो खुंनाय जायो। बेजों लोब्बा लाखिनानै जों गामिनि बैसोगोरा सुबुंफोरखौ बिथांमोनखौबो जोङो मान बावनाय जायो आरो जोंनि गामियाव 35 जन दिनैहाय माने मान बावदों जोङो बैसोगोरा सुबुंफोरखौ बिथांमोननिफ्राय जाहाथे उननि समाव जोङो जाहाथे गामिखौ मोजाङै मोजां सामलायलांनायाव संसार जालांनायाव जाहाथे बोर मोनो बोर सास्रि बिथांमोना बिनि थाखाय जों बे थांखिखौ लानानै खुंनाय जायो। निस्सय माने जोङो गामियाव बोसोराव खेबसे बे बैसागु फोरबोआव नैबे प्रग्रामावहाय बा हाबाफारियाव जोङो बोथिसे जानाय जायो ज'है माने लोगो नांनानै आरो जोङो ट्रेडिसनेलि बे जानायफोराव ट्रेडिसनेलि माने आगजुफोरखौ जों बाहायो जेरै जोङो दानि जुगाव नोंथांमोना नुगोन मेल मिटिंफोरावहाय हाबायावहाय माने गोदान डिशआव जानाय जायो खिन्थु जोङोहाय माने जानायखौ ओंखाम जानायाव माने थालिरनि दनाखं बेखौसो बाहायदों आरो लोगोसेनो जोंनि जौस्रांखौ नोंथांमोना नुगोन जौस्रांखौ जोङो माने थालिर बिलाइजोंसो माने खोबदों। दानि जुगाव हयथ' माखासे तिरपाल होनानै बानायो खिन्थु जोङो माने ट्रेडिसनेल हिसाबै जोङो थालिर बिलाइजों माने जोंनि जौस्रांखौ बानायनाय जादों। जोङो जाफुंसारनायखौ मोन्दों जोङो थांनाय बोसोर बा सिगांनि बोसोरफोराव जे सब फरायसाफोरखौ बरायनाय बा गेदेरफोरखौ मान बावनाय बे हाबाफारिनिफ्राय माने गोदो जोंनि गामियावहाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव माने पास जानायनि हाराबो जोबोद खममोन खिन्थु नैबे प्रग्रामखौ खालामनायनि उनावहाय बा हाबाफारिखौ खालामनायनि उनावहाय जोंनि गामियाव एबार मेट्रिकआव माने 3 फार्स्ट डिभिजन आरो लेटार मोननो हादों आरो लोगोसेयैनो सेकेन्ड डिभिजन गोजा मेट्रिकआव 3rd डिभिजन गैया जोंनि गामिनिफ्राय आरो जोङो हायार सेकेन्डारि हिसाबै जोङो 2 फार्स्ट डिभिजन आरो सासे सेकेन्ड डिभिजन बाखिखिनि 3rd डिभिजन पास खालामदों। दा निस्सय सिगाङै सासेबो पासआनो जायामोन दा नैबे प्रग्रामखौ लानायनि उनाव माने फेलनि अनजिमायानो जों गालागाव गैया जालांदों आरो